फिल्म इंडस्ट्री में रेप नहीं होता है, लड़कियां खुद देती हैं। एक दिन में 1000 लड़की तैयार होके आती है और आके एकदम पूरा एकदम पल्ले उल्लू गिरा के एकदम बुब से एकदम ऊपर ऐसे पुशअप करके बैठ जाती है। सर मुझे काम चाहिए, सर मेरी ले लो। खुलुमबाय लोगोफोर, दिनै माने दिनैल' नङा मैया दाख्लैनिफ्रायनो माने गोबां ससियेल मिडियायाव दावराव जाबोदों। माने भइस रेकर्डिं भाइराल भिडिअनि दावराव जाबोदों आरोना। माने बे भइस रेकर्डिंआ सोरनि नोंथांमोनाबो मिथिखाबाय नुखाबायबो। दा थेवब्लाबो आङो फंनैसो बाथ्रा सावरायनो लुगैनानै बेयाव फैनाय जादों। दा माने बे भइस रेकर्डिं भाइराल भिडिअआनो जाबाय बर'नि जाखांफुनाय दावगाफुनाय कमेडियान एक्टिं खालामग्रा अनिल कुमार नार्जारीनि भइस रेकर्डिं भिडिअ भाइराल जादों आरोना। माने बिथाङा मोनसे रेकर्डिं भाइराल जानायानो माने गाज्रि रावै रायज्लायनाय सिख्ला मानसिजों गाज्रि रावै रायज्लायनायनि मोनसे रेकर्डिं माने भाइराल जालांदों आरो। दा बेनिनो अनिल कुमार नार्जारी कमेडि एक्टरखौ जोंनि जन कार्जि एक्टरा बिखौ माने जोबोर गोब्राब बाथ्राजों रायदों आरो। नोंथांमोना नायनो हागोन माने माबायदि रायदों बिखौ। सोर अनिलखौ नोंसोरसो बानायदों, नोंसोर अडियेन्सबासो बानायदों ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव। आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो, लिंहर, इनभाइटेसन खालाम। दा नुबाय नोंथांमोना माने जन कार्जियाबो माने सासे बर'निनो एक्टरखा नालाय बियो माने बिखौ जोबोर फार गोसा रावजों रायदों आरोना। माने बेफोरबायदि जानो नाङा, बेखौ सोर गोदोर खालामदो, अडियेन्सआनो गोदोर खालामदो। दा अडियेन्सआनो बेखौ बुंलायफिननांगौ ओरैबायदि बाथ्राजों रायदों आरोना। माने बेफोरबायदि लेथ्रा आखुनि मानसिखौ माने फिल्म इन्डास्ट्रियाव जायगा होनो नाङा, सिट होनो नाङा। माने बे सासेनि थाखायनो गासै इन्डास्ट्रियाव थानाय मानसियानो माने बदनाम जायो। बेनि थाखायनो बेखौ माने अडियेन्सआनो माने बोख्लायफिननांगौ ओरैबायदि बाथ्रा बुंदों आरोना। बेनिफ्राय माने बेजों लोगोसे जोंनि जन कार्जि एक्टरा बर' फिल्म इन्डास्ट्रि माने बर' फिल्म बानायग्रानि बिगोमा मा होनना बुङो बिसा ना, बे बिसाखौबो माने ओरैबायदि दम होदों। माने जानला मोनला फिल्मनि एवार्डखौ माने फिल्म बानायनानै मोननाय प्राइजखौ जानला मोनला मानसिनो होनो नाङा बेफोरबायदि बुंदों आरो। माने बहुत सालिजारि नायनासो बे बिसाया एवार्डखौ होनांगौ आरो। माने बान्थाखौ होनांगौ, एक्टिं खालामनानै जि बान्था मोनो बेखौ सालिजारि नायनानैसो बान्थाखौ होनांगौ आरो। बेखौबो बुंदों जन कार्जिया, जोबोर फार गोसा बाथ्राखौ बुंदों। थिगानो बिनि साननाया गासैबो थिगानो, अंकुसिता बर'खौबो बियो बुंदोंमोन, बेफोर थिगानो। दा आंबो सापर्ट होयो बिथां जन कार्जिनि बाथ्रायाव। जियानो जा मोनसे फिल्म इन्डास्ट्रियावनो जा, मोनसे मुवा बेसाद बानायग्रा फेक्टरि इन्डास्ट्रियानो जा, बर'नि जा, असमियानो जा, हिन्दीनियानो जा, बलिउडआनो जा, हलिउडआनो जा, टलिउडआनो जा, जियानो जा, मोनसे फिल्म इन्डास्ट्रियाव रियेल एक्टिं एक्सपिरियेन्सजों लोगोसे मोनसे ब्रेकेटआव थाखुमायो। बे ब्रेकेटआव थाखुमानाय बाथ्रायानो जाहैबाय मा, प्राइभेट एक्सपिरियेन्स एक्टिंजों लोगोसे खायसे एक्ट्रिसफोरा एक्ट्रिस जानो सुबिदा मोनो। माबोरै? प्राइभेट प्रेक्टिस एक्टिं बुजिदों नोंथांमोना? रियेल एक्टिं एक्सपिरियेन्स नङा, प्राइभेट प्रेक्टिस एक्सपिरियेन्सजों माने एक्ट्रिस जानो खाबु मोनो आरोना। माने हिन्दी फिल्मखौ आरो गोदान फिल्माव बांसिनानो गोदान एक्ट्रिस फैयो नंगौना? कारना मा इयो? रियेल एक्सपिरियेन्स एक्टिंजों नङा, बिसोरो प्राइभेट एक्सपिरियेन्स एक्टिंजों गोदान एक्ट्रिसआ गोदान फिल्माव सिट मोनो आरोना। माने नोंथांमोना गोबां निउसखौ नायबा हमना मोनगोन। हमना ला बलिउडनिनो सासे एक्ट्रिस राखि साबननि निउसखौ नाय नोंसोरो। राखि साबननि इन्टारभिउआव माने निउसाव माबायदि बाथ्रा बुंयो। जुदि बिनि बाथ्रा बुंनाया फेकमोनबा बलिउडनि बै डनफोरा, बलिउडनि प्रडाक्सन डाइरेक्टरफोरा बेखौ दोनगौमोन नामा? सिदा जेलाव सोगौमोन। दा बिनि बुंनाय बाथ्राया रियेल। दा नोंथांमोना बियो माबायदि बाथ्रा बुंदों नायना लाग्रो, फंनैसो खोनासंना लाग्रो, बिनि उनाव सावरायफिनगोन। फिल्म इंडस्ट्री में रेप नहीं होता है, लड़कियां खुद देती हैं। एक दिन में 1000 लड़कियां आती है कहां से हीरोइन बनने के लिए। इनको ऑडिशन नहीं करना है, इनको एक्टिंग नहीं सीखना है, इनको डांस नहीं सीखना है, इनको कुछ नहीं सीखना है। तैयार होके आती है और आके एकदम पूरा एकदम पल्ले उल्लू गिरा के एकदम बुब से एकदम ऊपर ऐसे पुशअप करके बैठ जाती है। सर मुझे काम चाहिए, सर मेरी ले लो।
लेकिन मुझे हीरोइन बना दो। अबे तेरी क्या ले तो नोंथांमोना राखि साबुनि बाथ्राखौ खोनानानै बोरै सानगोन? दा बिनि बुंनाय बाथ्राया रियेल ना फेक बायां आन्दाज मोनगोन। बिनि बुंनाय बाथ्राया रियेल ना गासैबो नोंहा होनखादों आङो 5%आ प्राइभेट प्रेक्टिस एक्सपिरियेन्स गोनां एक्टिंखौ नों मोनलाङो एक्ट्रेस जानो खायसेया रियेल एक्सपिरियेन्स एक्टिंजों मोनो। माने इन्डास्ट्रियाव ओरैबायदि जाफायोनो माने आंनो खामानि नांगौ मुझे काम चाहिए मुझे ले लो ओरैबायदि बुंदोंना बियो माने आंनो खामानि नांगौ आंखौ फिल्माव ला आंखौ एक्ट्रेस खालाम जि नांगौ बेखौनो होगोन ओरै बुङो। होमबानिया मा थांगोन एक्टिंआथ' एक्टिं थाखायो बयनियावबो गावनाव एक्टिं थाखायो आजिखालि कम्पिउटारजों सब एडिट बानायजोबो नंगौना स्टुडिअ सिङावनो फिल्म बानायजोबो स्टुडिअ सिङावनो इन्डास्ट्रि सिरियेल बानायजोबो स्टुडिअ सिङावनो गारि सालायो स्टुडिअ सिङावनो ट्रेन सालायो स्टुडिअ सिङावनो हेलिकप्टार एर'प्लेन सालायो नंगौना ना रियेल नङा बेफोरो सब स्टुडिअ सिङाव बानायजोबो सब फेक ओमफ्राय एक्टिंखौबो फेक बानायनाय बिदिनो नंगौना ना मोनसे मोननैथ' रोंखागौ बयबो नोंबो रोङो आंबो रोंखागौ। दा बिदिनो प्राइभेट प्रेक्टिस एक्टिंजों एक्ट्रेस जायो बुरानो हिन्दी फिल्मावबो दा बिदिनो बर'नियावबो जायो। दा बिदिनो हमजाबाय अडिअ रेकर्ड भाइराल जानानै अनिल कुमार नार्जारी कमेडियन एक्टिं गोनां एक्टरा नंगौना दा बिनियावबो बिसोरो बिदिनो रायलायखुमाबाय थायो। बे मोनसेखौल'सो जों अडिअ भाइराल खोनानो मोनबाय बिनि सिगां बेसेबां मा जालांखो प्रेक्टिस एक्टिंनि लोगोसे नंगौना बेखौथ' जों नुनो मोनाखै। दा मोनसे रेकर्डिं भाइरालनिफ्राय बिदि जों हमना मोनबाय। दा बेफोरबायदि इन्डास्ट्रि सिङाव फेक्टरि सिङाव फिल्म इन्डास्ट्रि सिङाव बेफोरबायदिया जाखायो खिन्थु हमजानो नाङा हमजाबा फिल्म इन्डास्ट्रियाबो बदनाम थाङो सेंग्राया सिख्लायाबो बदनाम थाङो रायजोआ बदनाम थाङो ससियेल मिडियायाव दावराव बारा जायो इउटुबारफोरा बांसिन कन्टेन्ट लाबोयो बांसिन यार्निं जायो इउटुबारफोरा नंगौना दा नोंथांमोना भाइराल जानो नाङा इमान बेफोरबायदि लेथ्रा खोनायो जोर भाइराल जायो बांसिन बर' हारिया अखानायबानो गोमानाय खारनाय सोरबा ओइ थैना थानाय मखै मा खोनायो बेखौ हिसाब गैया आरोना माने बर'निखौ बांसिन खोनानो मोनो। दा जियानो जा बारा एसेबां प्रेसार खोलैनो नांला अनिल कुमार नार्जारीखौबो बिथाङाबो दासो दावगाफुदोंमोन गावनि भुलावसो हमजाखोना रियेल ना फेक बेखौबो बारा मिथिया गोबाङानो सानो रियेल। दा जियानो जादोला माने बारा प्रेसार होनांला बेखौबो नङाबा सप्तासे ना सप्तानैसो सिगाङाव सासे सिख्ला मोनसे भाइराल खालामजानानै गोदनायाव दिरुं लगायनानै माने फासिना थैलांबाय। दा बेखौबो जुदि बाराद्राय प्रेसार होयोबा अनिलाबो लाजिग'नो हायियाव बेफोरबायदि जानानै थैबा जोंनियाबो माने दावगाफुहांनाय कमेडि एक्टिं खालामग्राया माने गोमालांनोबो हायो आरो माने आंनिसो बुंनाय बाथ्रा जायो। दा बिदि जानो नाङा सं दा जियानो जादोला बयदोबो रायजाबायबो बयदोबो बुंजाबायबो दा बायदियाव मोनोबाथ' सोरबा सेंग्राफोरा माने सेन्देलजोंसो सोबागोन खोमा थांनो सिख्लाफोराबो। दा जियानो जा बारा एसेबां भाइराल खालामनांला माने ससियेल मिडियायाव माबायाव इउटुबाव बारा भिडिअ लाबोनांला बिदिनो दा मालायखौ बुंदों आंबो लाबोनायसो जादों खिन्थु लाबोनांला खिन्थु लाबोखाला बेनिफ्रायनो बे मोनसेखौनो लाबोबाय आङो बारा दावराव खालामनांला आं बेखौनो सानो। दा माने मोजाङै मोजां कमेडि एक्टिं खालामफिनथों